खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी दिनै भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रुंसारि राजेन बर'नि गोथार सारादु बिथां रुंसारि राजेन बर'नि गोथार सारादुआव बिथांनि मुसुखा बेखेवनायजों लोगोसे बिथांनि मुङै सुजुनाय गांसे बिजाबबो बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। बिथां रुंसारि राजेन बर'आ थांनाय 25 मार्च खालि दिल्लीयाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमादोंमोन। बिथाङा सासे हारि अनफावरि समाज सिबियारि मोनसे समनि फानरि दखरा एबसुनि बारग' आफादगिरिमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय मावथि दैदेनगिरिमोन। बिथाङा रुंसारि जानाय समसिम भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरिमोन। बिथां रुंसारि राजेन बर'नि गोथार सारादुआव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, इयाम दावबायसा बर' आरो बुंथिगिरि खाथिराम बर' आरो ओनसोलनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा नुजाथियो। प्राय एक मास सिगाङाव 25 मार्च 2025 आरो दिनै 25 एप्रिल दा बिथाङा हरखाबै आरो अबथिरायै जों रावबो सानफेराखैमोन जे दिल्लीयाव बिथांखौ ट्रिटमेन्ट लाबाय थानाय बयबो मिथियो आरो बे ट्रिटमेन्टनि टाइमावनो बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो आरो दिनै बे रुंसारि सासे गोख्रों हारि अनफावरि समाज सिबियारि मोनसे समनि पानेरि दखरा एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मैखोम सासे मावथि आरो दैदेनगिरि बे ओनसोलनि पानेरि कसुबिल उदालगुरि जिल्लानि आरो बिथांनि रुंसारि समसिम बिथाङा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जानानै दङमोन भेरगाव जिल्लानि राजेन बर' बिथाङा अबथिरायै जोंखौ नागारनानै थाङो बुहुमखौ नागारनानै थाङो। दिनै बिथांनि आद्य साद्य बा गोथार सारादुनि सान आरो बे सारादुनि सानाव बिथांनि मुसुखाखौ बिथांनि न'आव जोङो ज' लोगो नांनानै बेखेवबाय आरो बिथांनि मुङै सुजुनाय गांसे बिजाब बे बिजाबखौ दिनै बेखेवनानै होबाय। गोबां बेयाव रोजा रोजा बे ओनसोलनि आरो जिल्लानि आरो गासै बिटिआर आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजा दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोर हानजानि दैदेनगिरिफोर बयबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बिखौ सासे हारि अनफावरि समाज सिबियारि हिसाबै बयनिबो जि बिनि फारसे अनसायनाय आरो बेखौ मोजां मोननाय जि मोनसे बिदा फंबायनि जे सोमोन्दो दंमोन बे हिसाबै दिनै बयबो बाहागो लाफैदों। थारैनो राजेन बर'नि अबथिरा रुंसारि जानाया जोंनि थाखाय गेदेर खहा आरो बिथाङा थांनानै थायोमोनब्ला जिहेतु बिथाङा बेचेलर महरैनो थैजासिम बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा थांनानै थायोब्ला जोंनि ओनसोलनि समाजनि आरो हारिनि थाखाय जथेस्थ' खामानि मावबावगौमोन। समाज आरो हारिनि सासे गोख्रों पिलारमोन। बे गिदिर खहा आरो बे खहाखौ सुफुंनाया जोंनि थाखाय गोबां जोङो माने आंखाल नुहुरदों। थेवबो बिथाङा जिहेतु जोंनि गेजेराव गैलिया थांनानै थानाय समाव हारिनि थाखाय जिखिनि खामानि मावदोंमोन वाइल्ड लाइफ कनजारभेशननि थाखाय मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट बेखौ रिजल्भ खालामनायाव जिखिनि हाबा मावदोंमोन बिथांनि मेम'रियाव माखासे जिखिनि हाबा मावनो गोनां दङ गोजोर खालामनो गोनां दङ जों ज' लोगो नांनानै हाबा मावनांगोन। आं बेखौनो दिनै फोरमायबाय आरो रुंसारि राजेन बर'नि सोरगोआरि जिउमाया जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव अरायबो आलो गोजोनै थायो आं बेखौनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। गोजोन्थों।